खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे गोदान रादाब माने खौरां होनो होनना फैलायबाय आङो नोंथांमोनाबो सांग्रां जा निसय नोंथांमोना फेसबुक बाहायो जानांगौ नङा होमबा फेसबुक बाहायोबा नोंथांमोना दासान्दि फेसबुकनि गेजेरजोंनो गोबां मानसिफोरखौ दिनै ब्लेकमेल खालामगासिनो दङ बेवहाय गुबुन जाथिल' नङा दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय मा बर'जों बर' जानाय मोनसे भिडिअ' हो आरो बे जेनोखि ब्लेकमेल जानाय बे ब्लेकमेलनि जेनोखि बाथ्राखौ दिनै सासे बिनानावा आंजों शेयार खालामहरदों ओमफ्राय बे बाथ्राखौ दिनै आं नोंनो स्पष्ट भाबै आं दिनै बुंनोसै बाथ्राया जाहैबाय मा हिन्जावसाया जाहैबाय मा माने हिन्जावसाथ' होनजाला बेयो बे हिन्जावा जाहैबाय मा चिरांनि हो हौवाया जाहैबाय मा क'क्राझारनि खोनाखादोंना हिन्जावा जाहैबाय मा क'क्राझार चिरांनि हौवाया जाहैबाय मा क'क्राझारनि दा बाथ्राया ओरैबायदि जादों फेसबुकआव बिदिनो फ्रेन्ड रिकुवेस्ट खालामलायनानै फ्रेन्ड एक्सेप्ट खालामलायबाय फ्रेन्ड रिकुवेस्ट जानानै उनाव दाना फेसबुक जेरावनाखि पस्ट होलायो गावबा गाव लाइक खालामो शेयार खालामलायो कमेन्ट हरलायलायो भेरि हेन्डसाम बिदि आरोना दाना बेबायदि होनै दाना मेसेन्जाराव फैबाय जाहैबाय मेसेन्जाराव फैनानै बिनि उनाव मेसेन्जाराव कन्टेक्ट नाम्बारखौ बिबाय जाहैबाय बै हिन्जावसाया बिहरबाय आरो हिन्जावा बै हौवानाव ओमफ्राय मा जाहैबाय मा वाट्सएपआव दाना माने रायलायसै फन रायलायो दाना आदाया बबेनि बिदि आरोना दाना रायलाय सोंलायलायबाय न'खराव सोर दं मा दं मा गैया स' दाना जायनाखि हौवाना बेबो माने स्पस्ट' भाबै खिथाखानाय जाहैबाय मा आंथ' मेरिटसो होननानै बिदि आरो मेरिट स' मेरिटबाबो जेबो नङा जाहैबाय आरोना मेरिटबा जेबो नङा होमबाबोथ' मेरिटजों रायलायजायो बिथ' नङा हाबा जाखानाय हौवाजों रायलायनो हाया बिदिथ' नङा बे आरो बाथ्राया ना बे जाहैबाय मा हिन्जाव होननानै राव आरो दा बाथ्राया जाहैबाय मा बिदिनो बिसोरो सानफ्रामबो बिदिनो फन सानसेयाव बिदिनो खेबसे रायलायग्रा जाबाय मालाबा भिडिअ कलिं रायलायग्रा जाबाय दाना बेबायदि रायलाय दाना मा सानसेखालि बिसोरो मा लोगो हमलायलायनो रादाय जाबाय आरोखि दाना बिसोरो लोगो हमलायलायनो रादाय जानायनि उनावहाय मा जाखो जाहैबाय जे बिसोरो मा क'क्राझाराव माने क'क्राझारनि मोनसे दिरबिल होननाय मोनसे दङ बे दिरबिलाव बिसोरो लोगो हमलायलायबाय जाहैबाय आरोखि ना बिसोरो दाना लोगो हमलायनायनि उनावहाय बिसोरो सानैबो गावबो लोंबाय बिबो लोंबाय माने बियार लोंलायबाय बियार माने बुहुद ओइदिनखालि बुहुद हिउस जाबाय आरोखि ना दानि बिसोर बिराद लोंबाय जाबाय आरो फुरथि खालामबाय आरो ना लोंबाय जाबाय फुरथि खालामबाय खिन्थु रावबो नाफात्ता रावबो मिथिया आरो बिसोरखौ माने सेंग्रा सिख्ला होननासो मानसिफ्रा मिथिगौ आरो ना बिनि उनाव लोंनायाथ' लोंबाय फ्लाट जाबाय दाना फ्लाट जानायनि उनाव माथो उफायबाव बिसोरो माने सानैजों मोनसे न'आव थाबाय आरोखि बिसोरो माने हटेलाव थाबाय ओमफ्राय बिनि उनाव दानाथ' रिलेसनशिपआथ' जाबाय नोंथांमोनाथ' मिन्थिखाबाय बिनि उनावहाय दाना मा जाखो उनथाराव सानब्रैनि उनाव बिदिनोथ' फन रायलायोना दाना सानब्रैनि उनाव हिन्जावा माने फैसा बिहरबाय आरोखि ना फैसा नांगौ जाहैबाय आरो आंनो फैसा बिदि बायनो बेसेबांबा 25,000नि ना दख'ना बायनो फैसा बिहरदों दाना हौवानाव स' बेहाथ' बेबायदि फैसा नङा साख्रिबो मावा नङा होमबा साख्रिबो मावा जाहैबाय आरो ओरैनो फिसा बिजनेसफोर मावलायो दाना मा जाबाय फैसाथ' गैया फैसाथ' होनो उफाय गैयैयाव दाना मा जाबाय नों जुदि फैसा हराबा आं नोंनि गासैबो फट'फोरखौहाय आङो भिडिअफोरखौ आं ब्लेकमेल खालामसै आं फेसबुकआव शेयार खालामना होनोसै नोंखौ नै दाना सोर जाखो हिन्जावा बेखौ धमकि हरबाय दाना जुदि नोङो हराब्ला फैसाखौ हराब्ला नोंनि जे फट'फोर दङ जों सानैजों लानाय आरो जायफोरनाखि भिडिअफोर दङ जायखौ आङो खेबनाय बेखौ आं भाइरेल खालामसै स' आसरिक जाबाय दाना बाथ्राया आसरिक जाबाय जाहैबाय आसरिक जानायनि उनावहाय लास्टफोराव बिसोरो सानैजों मा जाबाय हौवाया खोरखौ हरसि नागिरनानै 25,000 फैसाखौ हरबाय आरो रिकुवेस्ट खालामबाय दिनैनिफ्राय आरो बेबायदि खामानिखौ दा मावसै होननानै अके दाना बिनि उनाव एग्रि जाबाय बेबो मोनबाय फैसाखौ दाना नेक्स्ट सप्तानि गेजेरावहाय सप्ता खनसेनि गेजेराव दाना मा जाबावबाय जाहैबाय मा हिन्जावनो स्कुटि बायनो दाना मा नांगौ फैसा नांगौ दाना स्कुटि बायनो फैसा नों आंखौ मोजां मोनबाय जेब्ला आंनो स्कुटि गांसे बायनानै होनांगौ गंसे जुदि बायनानै हरनो हायाबा आं बिदि खालामसै हाय दानो नोङो हौवाथ' नों फासि गोलैखाबाय फानाव गोलैबाय बियो मिथिबायना फानाव गोलैखाबाय बियो मानो दिनै नों जाय मानसिजों रिलेसन लाखिबाय बिसास खालामनानै नोङो दिनै रिलेसन जाबाय आरो नोंसोर गासिबो बिलखौ रिलेसन जाजोबखाबाय बिनि गेजेराव दिनै नोंहा नोंनि माखासे फट'फोर क्लिप खालामदों जायखौ नों थाल मोनाखै खोमा माने नों फेनायनि समाव बे खेबना लाजोब्बाय नोंजों मा खेबदों नोंथ' मिथिला आरो भिडिअबो दं जाहैबाय बेखौथ' नोङो भाइरेल खालामनानै होगोन नोंखौ बिदि होनगोन आरो जोंथ' मिथिगौना हिन्जावफोरनि बांसिन बाथ्राफ्राथ' माने फोथायजायो नङा होमबा हिन्जावफोरनि बाथ्राखौ माखासे आयदायाव बांसिन रज'यो हिसाबै नोंनो गिनांगोन दाना दा बे जानानै दाना मा जाखो जाहैबाय
स्कुटि गंसेनि बे ट्राकफोरखौ फुरथि खालामनानै जगार खालामनानै हरबाय हा स्कुटि मोनबाय स्कुटि मोनखांनायनि उनाव बिदिनो सप्ता खनसे रिलेसन थालायबाय जाहैबाय उनावहाय दाना सिख्लानि माने नाम्बारा माने नांला आरो फना नांला जानो हागौ सोरजोंबा आरो बेबायदि लाइन लालायबाय स' नायदो आरोना सासे हौवानिफ्राय माबायदि बिदि देख्ल'खो दा बेफोरबायदि थासारिखौ बे बिनानावा आंजों शेयार खालामहरदों आरो बिनानावा बुंदों जेनेबा बे आयदानि सायाव आननन मानसिजों बर'जोंब्लाबो रिलेसनाव जेनेबा दा खालामबाय थों नङाबा गावनि बिदा बायदि भुगिनांगोन होननानै बे बिनानावा आंनो बुंखिथाहरदों थ' आं जोबोर मोजां मोनदों आरो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों बुजिनो हाबानो जाबाय जेन' नोंसोर बेबायदि फ्लपआव गोलैया दिनै नोङो लोंसै फिनोसै नोंजों हयथ' बियो गोबानानै माबा मोनसे किस खालामनानै नोंजों फट' लाबाय सेल्फि लाबाय दानाथ' नोंहा मा जायो आरो बिथोराव मा नायो बिसोरो फेसबुकाव हाइ प्रफाइलनि मानसिखौ बांसिन नागिरो हाइ प्रफाइलनि मानसिखौ बिसोरो बांसिन नायनानै मानोना नोंहा जुदि मान सनमान गोनां खाबाथ' नोंखौथ' फानाव खोलैनो बारा गोलैनो नङाना हो दा बेनिखायनो बिसोरो मा खालामो बेबायदि मानसिखौ नागिरो जायहा थाखा फैसा दङ नोंनाव फैसा बिहरलुबाय थागोन बिहरलुबाय थागोन दा बिदिखौ जों गिनांगौ आरोना ब्लेकमेल खालामनानै जों बिराद गिनांगौ ओंखायनो आं हुसियार नोंथांमोनखौ बे भिडिअनि गेजेराव बुंबाय आंनि भिडिअ गासैबो भिडिअआ नोंथांमोननि गेजेराव बावनाय बाथ्राफोरखौ गोसोआव लाबोना होफिननाय स' जुदि भिडिअआ नोंथांमोननि थाखाय हेल्पफुल जादोंबा नोंथांमोना भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो दिनैसिमबो साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै आंखौ थुलुंगा होबानो जाबाय थ' लोगोफोर बेखिनियासै भिडिअआ थेंक इउ